जों लामा लान्दोआव ओंखारनो हायै अबस्था जासिगोन गार्जेन हिसाबै। सहायरालागोबार खुलुमनायखौ गावनि सिगाङाव गोसो गोजौ खनसेबाव दुखुनांथाव बाथ्रा लोगोसे जोंनि बर'फोरनि थाखाय लाजिनांगौ बे जाथाया खनसे खननैल' नङा खनले खनले जाफ्लेबाय थानाय जोंनि बर' समाजनि जोंनि बर' हिन्जावफ्रा जेनेबा मा सानखो ना लोगोफोर गावनि हौवाया हौवा नंला ना मा जाखो जोंनि बर' हिन्जावफ्रा इसेयावनो गोसो बायनो गोरलै मानसिफ्रा गोसो हमथानो हायि बे लाजिनांथाव बाथ्रा बेफोरखौ जोंनि गिदिर गोलावफ्रा नोजोर होनाया मोजां जाहाथे बेफोरनि बागै मोनसे आयेन दाना दोनोबा मोजां नामा बेखौ जों सानो आरो नायलांबाय थाबानो जाबाय। दुखु जायो जानो लोंनो सुखुआ उन्दुनो सुखुआ। जों लामा लान्दोआव ओंखारनो हायै अबस्था जासिगोन गार्जेन हिसाबै। दा फोरमायनो सानदों आंनि हिन्जावआ खारनानै दं दा आङो बेखौ लुबैयो जिखुनु जा जेराव दं आं बेखौ दा लुबैयो। आंनि फिसा दं सासे आंनाव अननाय दं आं आंनि फिसाखौ गोसोखाङो आरो आंनि हिन्जावखौ गोसोखाङो। दुखु जायो जानो लोंनो सुखुआ उन्दुनो सुखुआ। नों गोजानाव थानाय समावहाय नोंनि हिन्जावनो फन हरोना हरामोन आरो हरनाय समाव नों माबायदि आन्दाज आंनावहाय आं अरुणाचलाव दंमोन अरुणाचलाव थानाय टाइमाव आंनावथ' मबाइल गैया आं लोगोफोरनि मबाइलजों हरोमोन बेनावहाय आङो बेखौ समनि गेजेराव फन बुब्ला बेस्थ' मोनो आरो आं बेखौहाय सोंब्ला बियो आंखौ राग जोङो बायदिसिना गाज्रि सन्देह लायो नों आंखौ बेफोरबायदि बे खोथाखौ बुङोमोन बियो आंखौहाय। दा नोंनि सन्देहआवहाय बियो दस्रा हौवाजों खारलांदों ना बबे जायगायाव दं होननानै दा आंनि सन्देहआव बियो दस्रा हौवाजों खारनानै दङ दा खोनानाय बायदिब्ला बेंगलरावहाय जों खोनानानै दं बेखौहाय। दा हौवा जाय मानसिया लानानै थांदों नोंनि हिन्जावखौ बे हौवाहाय हिन्जाव दंखायो ना गैखायाबा बेखौथ' दा जों बुंनो हाला हिन्जाव दंना सेंग्रा मानसिया जिखुनु जा जों खोनाबाय जे खारदों आरो जिखुनु जा जोङो दा मोनजानो लुबैयो आरो मानसिखौहाय। पुलिसनावहाय जोङो होदों केस टेस्ट दा पुलिसफोरा लकेसन नायनानै जोंनो खिन्थादों बे मानसिया बेंगलरावहाय दङ होननानैहाय। लायनायनि माबाफोर लाहार फाहार खालामदों नामा? लायनायनि जों लाहार फाहारबो खालामनाया खालामदों। न'खरनि बेबस्था गाज्रि जोंहा थाखा फैसानि आंखाल बिनि थाखाय जों हायाखिसै। आंनो जाथाया आंनि बिहामजोआ दाखालि थांनाय सप्तानि रबिबार सानखालि आंनि न'निफ्राय ओंखारलांदों गासिबो सि जोम गावनि गानग्रा जोमग्रा थफ्लाजोबदों ओमफ्राय गावनि डकुमेन्टस गासिबो लांजोबदों ओमफ्राय फिसाजो सासे लांफादों। बेसेबां बैसोनि फिसाजोआलाय? बोसोरसे मास मोननै जाबायमोनदां मास मोननै जाबाय। बियो दाखालि आब'नाव आङो आलासि जाहैदोंमोन बे आलासि जाहैनायाव आङो आब'निफ्राय आब'नि दख'नाखौ गानबोदों बे आब'नो बे दख'नाखौ हैफिननांगौ होननानै कसुगावनि ओमफ्राय बेयो टट'जों जेब्ला जोङो बे 9टानि टाइमनि गेजेरावनो बियो टट'खौ भारा हमनानै बियो थांदों। गावनो खुद थांखादोंना बेयो हारसिङै? औ हारसिं थांदों। नोंसोरहा न'खराव माबाफोर सन्देह दंमोन नामा नोंहामजोनि सायाव? सन्देहआ माने हराव बियो हारसिङै मबाइलजों रायलायोमोन आङो समनि गेजेराव खोनासंबायोमोन खिन्थु मा बुंदों मा रायलायदों बुजिया खोथाखौ। बिनि फिसाया बहा दङ? बिनि फिसाया अरुणाचलाव दंहैयोमोन जोङो जेबो खबर मोनाखिसै उनाव जोङो न'आवबो थांनानै सोंहैबाय फैदोंना फैयाखै नोंसोर मिथिगौ ना मिथिया बेबायदि सोंहैदों।